2014आव BJPआ गावसोरनि पार्टी मेनिफेस्ट'आव मोनसे एडिशनेल मेनिफेस्ट' दिरुननानै आवाराव फैयोब्ला बड'लेण्डनि जेंनाखौ सुस्रांनानै होगोन होननानै बिसोर मोनसे कमिटमेन्ट होदों। दा जे बड'लेण्ड जेंनाया मोनसे रायलायनायनि बा डिसकासननि प्रसेसआव दंबाय थायो। NDFB प्रग्रेसिभ सिजफायार खालामनानै दासिमबो भारत सरकारजों रायलायबाय थादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो रायलायगासिनो दङ आरो हयथ' सानसे साननैनि उनावहायनो भारत सरकारजों मोनसे रायलायनाय जागोन। दा क्लियार काट मोनसे स्टेन्डआ जाहैबाय मा गभर्नमेन्ट अफ इन्डियाया एबा दानि BJP गभर्नमेन्टआ जेब्लासिम बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय मोनसे केबिनेट डिसिसन लानानै जोंनो खोथा होनो हाया अब्लासिम BJPखौ सापर्ट खालामनायनि बाथ्रा फैया आरो फैगौ इलेक्सनाव जों बेनि फिनखौ दा 2014आव बिसोर जे कमिटमेन्ट होदोंमोन आरो बेखौ दिनैसिम लाखिनो हायाखै। बिनि एन्सारखौ होनो थाखाय NFNSनि गासैबो सोमावसारग्रा आफादानो मोनसे डिसिसन लादों। ओंखायनो दा जोङो भारत सरकारखौ खावलायदों जे 2019नि सिगांनो बड'लेण्ड जेंनाजों लोगोसेयैनो NFNSनि आन्दाराव जेसेबां आलादा रायजोनि दाबिनि मोनसे सोमावसारनाय दं बिनि सायाव मोनसे खाथां डिसिसन